खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ सेरफांगुरि ओनसोलनि सिङाव थानाय हाब्रुबारि गामियाव संसार जानाय अल बड' भलन्टियार फर्सनि मिरुनि आफादगिरि दलिन ब्रह्म बिथाङा थांनाय साननि हरनि 2 रिंगासो समाव प्रेसार स्ट्रकजों जिउ गोमानो गोनां जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे समनि बोखावजायै 1982-83 मायथाइयाव गवालपारा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बिबान रुजुनानै हाबा मावबोनाय दलिन ब्रह्म बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव गोबां खहा जाबाय होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सानसुमै बिथांमोना। बिथां दलिन ब्रह्म रुंसारि जानाय एबा बिदाय होनायाव बारग' एमपि सानसुमा खुंगुर बसुमतारिया बिथाङा बिबार बावफैदों लोगोसे रामफरबिल दख'रा एबसुआबो नुजाथिफैनानै बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आथियाबारि तिनालि लोखनाबारि हास्राबारिनि क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजाव BA 4 सेमिस्टाराव फरायफुबाय थानाय फरायसुलि थरायना सनिया नार्जारिया क'क्राझार बागानसालियाव भारा थाग्रा न'नि खथायाव जिउ फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो मानि थाखाय जिउखौ फोजोबना लाखो बेनि जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै। कसुगाव हाग्रा बिफाना गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों फोरमान बिलाइ गैयालासे अन्थाइ रोगानाय गंसे डाम्पार गारिखौ हमदों। धीरेन्द्र नाथ बसुमतारिया कसुगाव फरेस्ट डिभिजननि DFO बिबान नाजावनायनिफ्रायनो गसाइगाव ओनसोलाव आयेन बेरेखायै अन्थाइ जावनाय आरो फोरमान बिलाइ गैयालासे अन्थाइ लांनाय डाम्पार गारिफोर खारनायनि बेरेखा कसुगाव हाग्रा बिफाननि सिग्रोमनाया गोख्रोङै सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोनदों। बेबायदिनो थांनाय सुक्रुबार एबा मैया कसुगाव हाग्रा बिफाननि सिग्रोमनायनि गेजेरजों फोरमान बिलाइ गैयालासे अन्थाइ लांनाय AS 19C 7185 नाम्बारनि गंसे डाम्पारखौ हमनो हायो आरो बेखौ सोरखारनि नेमखान्थि बायदियै जरिमाना फोनांदों। थांनाय सानाव उदालगुरियाव डियार नाब्ला रन्जन दैमारि बिथांनि 65थि जोनोम सानखौ फालिबाय। थांनाय सानाव उदालगुरि दैफां नोलोबारिनि लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेलासे समाव NDFBनि गायसनगिरि डियार नाब्ला एबा रन्जन दैमारि बिथांनि 65थि जोनोम सानखौ फालिफुंबाय। इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि बानजायनायाव लोगोसे रायजोफोरनि नुजाथिनायाव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों हाबाफारिया जोबनानै थांबाय। खौरांगिरिनि सोंथियाव इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि स्पकपारसन डि बानस बिथाङा माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि काजलगाव थानानि बेन्दोङाव थानाय साफागुरि रलिं मेलनि 52 बैसोनि जयन्त ब्रह्मआ सिलिगुरि ओनसोलाव आन्दायना दङ होनना खौरां मोननाय जादों। नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला बोहैथि दाननि थांनाय 17 फेब्रुवारियाव महाकुमाव लोगोफोरजों थांदोंमोन नाथाय लोगोफोरजों महाकुमाव आन्दायलायना बिथाङा हारसिं जादों। बेनि उनाव जयन्त ब्रह्मआ हारसिङै ट्रेन गाखोना फैदोंमोन आरो 20 फेब्रुवारि खालि किसानगन्ज होननाय जायगायाव ट्रेननिफ्राय ओंखारदोंमोन। बेनि उनाव किसानगन्जनिफ्राय फैना सिलिगुरि ओनसोलाव आन्दायनानै दासिमबो जयन्त बसुमतारिया न'सिम सफैफिनाखैसै। सोरबाफोर नुसनबायोब्ला 9957278017 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायदों। बड'लेण्ड इरि मिसननि गेजेरजों आइजोफोरखौ गोख्रों खालामनो भेरगावआव ट्रेनिं सेन्टार बेखेवदों। भेरगावआव मैयानिफ्राय 45 साननि थाखाय आइजोफोरखौ गोख्रों खालामनो दानाय लुनाय डाइं आरो डिजाइननि सायाव ट्रेनिं बेखेवना होदों। बिटिआरनि सेरिकालसार बिफाननि EM दावबायसा बर' बिथाङा भेरगाव महकुमा रेशम बिफाननि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर गुनमनि डेकानि बानजायनायाव 45 साननि थाखाय सोलिनो गोनां केपासिटि बिल्डिं एन्ड ट्रेनिं इन वेभिं डाइं एन्ड डिजाइन फर वेभार्स फोरोंथायाव ओनसोलनि गासै 30 दागिरिफोरा बाहागो लादों। बे फोरोंथाया भेरगावनि रेशम गाहाय मावखुलियाव जादों। मैयानिफ्राय बे बेखेवनाय बुब्लियाव एपार्टमेन्टनि नडेल मावख'गिरि रन्जित कुमार भट्टाचार्य, गुवाहाटी प्रागज्यति एन्टारप्राइजनि बिगोमा मनीष कुमार जैनजों लोगोसे गोबां मावख'गिरिफोरा
बाहागो लानायखौ मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव मावथि फारिया जथुमा आरो बारग' बिबानगिरि बिथांमोनखौ बिदाय होनाय हाबाफारि लादों। मैया तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर नोगोरनि गरेस्वर फरायसालिमानि अडिट'रियामाव नब्लाङाव सानसेनि हाबाफारि लानानै तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय मोनफ्रोमबो दखराखौ लानानै मोनसे बिबानगिरिफोरनि जथुमा आरो बारग' बिबानगिरि बिथांमोनखौ बिदाय होनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। मैया बे हाबाफारिखौ सामलायदों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बासिराम रामसियारिनि मासि लानानै सामलायनायाव मैयानि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोबलांदों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बे बारग' बिबानगिरि बिथांमोनखौ बिदाय होनाय हाबाफारियाव बिदाय लायो गोदानै दाजानानै होनाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबिसिन आफादगिरि लानानै खामानि मावबोनाय आथिखालनि बारग' आफादगिरि बानेस्वर नार्जारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लायो। बिथांजों लोगोसे सुबुं फोनांजाब नेहाथारि मैखोम बर' बाथ्रा दान्थे नेहाथारि कमल बर' आरो थुनलाइयारि नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोनाबो एबसुनिफ्राय बिदाय लायो। रङाजुलि ब्लक लाइमोन गांखं आरो आइजो गांखं बिपिएफनि बानजायनायाव मावथिफोरनि जथुमा हाबाफारि खुंफुंदों। पाटिकिजुलि बयज हस्टेलनि गेवलां फोथाराव बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। बे हाबाफारियावनो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।